क'क्राझारनि रामफलबिल सेरफांगुरिनि रामप्रसाद नार्जारी आरो सनजय बसुमतारी सानै जोंहा फंबाया थांनाय 17 सान उत्तराखंडनि उत्तरकाशीयाव खामानि मावनो थांनानै बिथांमोना टानेलनि सिङाव 17 सान नांथानानै दङमोन। बिनि उनाव गभर्नमेन्टआ गोबां रोखोमनि प्रसेस्टा एबा नाजानायनि गेजेरजों बिथांमोनखौ 18 सानखालि बरननो हायो आरो दिनै बिथांमोना गाहाम देहाजों न'खराव सफैगासिनो दङ। दा बे समाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो इसोरनो साबायखर बावदों जे बिथांमोना जे गाहाम देहा लानानै न'आव फैफिननो हाबाय, जोंनि सानै बर' फिसा जोङो मोनफिननो हाबाय। बेनि थाखायनो आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो धन्यबाद होदों। गुबैयै बिथांमोननि जि मोनसे हालोद बेखौ बुजिनानै बिथांमोना जाहाथे मोजाङैनो मोजां सोलिनो हायो, बेनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा न'खरनैनोबो रामप्रसाद नार्जारी आरो सनजय बसुमतारी सानैनोबो 1 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय इतिमध्य बिथाङा फोसावदों, थाबैनो होगोन। आरो लोगोसे जों बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोना जाहाथे जायगायावनो थानानै खामायनानै जानो हायो, बेनिखायनो गोदानै जोङो मोनसे मबाइल टि स्टल जोंनि गभर्नमेन्टनि मोनसे स्किम लाबोदों। बे मबाइल टि स्टलखौ बिथांमोन सानैनोबो गंफा होनानै बिथांमोना जाहाथे बेजों खामायनानै जानो हायो आरो न'आवनो थानानै खामायनो हायो, बेनि थाखाय सानैनोबो गंनै मबाइल टि स्टल होनाय जागोन। आं मिजिंथिदों जे बिथांमोना मोजाङैनो मोजां न'खराव फैबाय थानाय समाव संसार जानो हागोन। आं बेखौ अराय सम अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। जोङो गोबां रोखोमनि मिशन बानायदों। बड'फा लाइभलिहुड मिशन, बेवहाय रोजा सुबुङा जोंनिफ्राय माखासे मदद मोनगोन। बायदिसिना दाउ अमा फिसिनाय, ना फिसिनाय, बायदिसिना आबाद मावनायनि थाखाय गोबां मदद मोनगोन। इन्डास्ट्रि बानायनाय, बियो बड'फा लाइभलिहुड मिशन। सेकेन्ड मोनसे जाबाय ब्रिक्स होननाय मोनसे जों बानायदों, बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार, गासै 5 जागोन। आरो बेवहायबो रोजा जोंनि बर' फिसाफ्रा एबा जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा खामानि मावनानै जानो हागोन। आरो बिनि अनगायै एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव, सेरिकालसार डिपार्टमेन्टआव, हेन्डलुम डिपार्टमेन्टआव, इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआव गोदान गोबां स्किम्सफोर जों लादों, जाहाथे जोंनि ओनसोलनि बाहेराव खामानि मावहैनाय जोंनि माखासे बिदा फंबायफोरखौ लाबोफिननानै जोंनि जायगायावनो माखासे प्रडाक्शननि थाखाय बायदिसिना मुवा बेसाद दिहुननो थाखाय, प्रडाक्शन खालामनो थाखाय, पेकेजिं खालामनो थाखाय आरो मार्केटिं खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ मदद खालामनो हायो। बेनि थाखायनो बे गोदान प्रजेक्टफोरखौ जोङो आखायाव लादों। मानोना रोजा जोंनि माखासे मानसिफ्रा न' बां गारनानै सोलिनो थाखाय एबा न'खरखौ सामलायनो थाखाय बाहेरायाव हाजिरा मावहैनो गोनां जायो, गुबुन खामानि मावनो गोनां जायो। दा बिथांमोनखौ जोङो बोरैहाय लाबोफिननानै गावनि ओनसोलावनो मोजाङैनो सेकिउर्ड मोनसे जिउ लानानै मोजां खामायना जानो हायो, बेखौ नोजोर बोनानै बे माखासे स्किम्सफोरखौ जोङो बानायनाय जादों। खालामदों एबार जे थांनाय बोसोरनिफ्राय जोङो सुपार 50खौ जागायदोंमोन आरो देग्लाय बोसोराव जोङो बड'फा सुपार 50 मिशन जों लादों। बेवहाय गासै 200 फरायसाफोरखौ 50 UPSC, 50 APSC आरो 50खौ मेडिकेल आरो 50खौ इन्जिनियारिं फ्रि कचिं होनायनि बेबस्था मोनसे आखायाव लादों। आरो बेखौ जोङो दिल्लीयाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव जों खालामगासिनो दङ। नाथाय फैगौ बोसोरनिफ्राय जोङो बेखौ जोंनि 4 डिस्ट्रिक्टआव जोंनि 4 लाइब्रेरि जि दङ जोंहा, बे लाइब्रेरिजों कानेक्ट खालामनानै रेसिडेन्सियेल कचिं बिटिआरआव 4 जोङो स्टार्ट खालामनो थाखाय आखायाव लादों।